खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ'आव आं सन्दना इस्लारि गोलाव सम कर'ना भाइरासनि साग्लोबसारनायनि थाखायनो गुबुन गुबुन सावथुनफोर बादिनो बर'नि गोबां सावथुन दिहुनगिरिफोराबो गोलाव सम बर' सावथुनखौ दिन्थिफुंनो हानाय जायाखैमोन। नाथाय कर'ना भाइरासनि साग्लोबनाया खम जानायलाय लकडाउन खुलिनायनि उनाव गिबि बर' सावथुन लिरगिरि आरो दिहुनगिरि पंकज लाहारिनि बिसम्बि सावथुनखौ दिन्थिफुंनो लाहार फाहार खालामबाय। पंकज लाहारि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बिसम्बि सावथुनखौ फैगौ 1 अक्ट'बर खालाराव बाक्सा जिल्लानि मेदाघाट गेलेग्रा फोथाराव दिन्थिनो आखायाव लाबाय। बिथां पंकज लाहारिया फोरमायनाय बायदिब्ला बिसम्बि सावथुनाव आथिखालनि सोलिबाय थानाय बर' माहारिनि थासारि लोगोसे बर'नि न'खर सोलिनो थाखाय माबोरैहाय जौ संनाय फाननाय जायो बेफोरखौ लानानै बर' समाजजों गोरोबनाय गोदान थासारि नुनो मोननाय जागोन होननानै फोरमायो। दानिया फैदो बर'नि गेजेराव सावथुन मुलुगाव बयजोंबो सिनायजानाय पंकज लाहारिया मा फोरमायखो आबुङै मोनथिनानै लानि। बाक्सानिफ्राय उपेन शंकर नार्जारिनि खौरां। खोनानो मोन्दों फैगौ 1 अक्ट'बराव बिसम्बि सावथुना रिलिज जागोन होननानै बेनि प्रस्तुतिया माबायदि सोलिगासिनो दङ? गिबियावनो आं नोंथांनि चेनेलनि गेजेरजों गासै बर' रायजोनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरग्रोनाय जाबाय। नंगौ जोङो 2019 मायथाइयाव जागायनाय जा मोनसे बिसम्बि सावथुन जाय कर'नानि प्रब्लेमनि थाखाय नांथानानै दंमोन बेखौ जोङो दा फैगौ 1 अक्ट'बर 2021 जोङो रिलिज होनो लादों। सावथुनावथ' ओरैनो महरगिरि बुङोब्ला गोबां दङ, नाथाय मेन लिड रल हिसाबै मेल साइडआव सोरां नार्जारि आरो सोरां बसुमतारि, फिमेल साइडजों दङ ओजोंहाय आलारि स्वर्गियारि आरो लिना बसुमतारि आरो गोबां आर्टिस्ट दंबावो जेरैहाय बिला आदा, मेन्दिला आदा, हरेन आदा, प्रदिप आदा, बिदि गोबां आर्टिस्ट दंबावो आरो नंगौ। सुलेखा मादियाबो दोंसे मेथाइ रोजाबदों नैबे सावथुनाव सिंगोल मेथाइ। बेवहाय सिंगारफोरा साबेसे दङ? सिंगारा सुलेखा मादि थाहैबाय, रतन मेहेर आदा, कामेस्वर बर' आदा, लैथोमा मुसाहारि, जनालि स्वर्गियारि, 7 सिंगार दं गासै। बे बिसम्बि सावथुननि गेजेरजों रायजोनो माबायदि मेसेज मोनगोन बेखौ नोंथाङा माबोरै फोरमायो? बे सावथुनाव आं मेनलि बेस खालामदों निसा जातीय बेसादनि सायाव। थांनाय खेबसे खालामखांनाय गान्जा फाग्ला सावथुनावबो आं थिग बिदिनो खालामदोंमोन। नैबे बारावबो आङो बै जा जोंनि बर' हारिनि गेजेराव जौ सावनाय जौ लोंनाय बे हावाया दासिम सोलिबाय दङ, बेनि सायावनो दिथा खालामनानै बे सावथुनखौ खालामनाय जादों आरो अनसुंथाइथ' दं दासिम गभर्नमेन्टनिफ्राय मोनथ'वाखै। बिथां धीराज बरगयारी आदाया गावनो गोसो गुदुं जानानै सावथुनखौ गावनो खालामदों आरो गावनो खरसा खालामदों। बेवहाय रावनिफ्रायबो मोननाय जायाखै? गैया, दासिम जोङो एप्लाइबो खालामनायबो जाथ'वाखै दासिम। अनसुंथाइ होनना बुङोब्ला बिदिहाय जोङो रावनिफ्रायबो मोनथ'वाखै। औ, बिथाङा हारसिंनो जेसेबांखिनि सावथुनाव खरसा जाबाय हारसिंनो आजावना लादों। ओरैनो टारगेटआ जोंना 18 लाखसनि बाजेटमोन, नाथाय कर'नानि प्रब्लेमाव जोंनिया मा जाबाय खेबनै खेबथाम जोंनिया सिडुल ब्रेक जानो गोनां जादों, जायनि थाखाय जोंनिया बाजेटनि अभार जालांदों आरो जिखिनि बाजेट लादोंमोन बेनि सायाव थाङोब्ला समफोरा मोजाङै मोजां थाङोब्ला टारगेटआथ' आंहा गोबां दङ, बिग्रायनायनि सायाव खालामनाय गोसो दङ, बिदिनो सोरनोबा बाय'पिक लाइफ हिस्ट्रिनि सायाव खालामनाय गोसो दङ, बिदि आं गोबां टारगेट लानानै दोनदों। समफोरा जुदि मोजाङै मोजां सोलिलांबाय थायोब्ला आं बेखिनि सावथुनफोरखौ खालामजोबगोन आरो जोंनि आखाइजों शुटिं खालामजानाय सावथुना नैबे ओंखारनो गोनां बिसम्बिजों 7टा जाबाय। बेनिफ्राय बिदिनो 2 गुबुननो लिरना हरनाय दङ। रिया बायद'नो आङो अननाय आरो गोथार बे 2 सावथुनखौ लिरनानै हरदों। बिनि अनगायैबो हायनामुन 7आवबो एसे लिरनायाव आंहा एसे आखाइ दं आरो बे बोसोरावथ' बिदिहाय गुबुननो हरनाय जायासै। आं गावनि खामानियावनो मुखुब थानो गोनां जादों। फैदोंमोन आंनाव खामानि, नाथाय आं सम होनो हायासै। आदसा, आङो गावनो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोन्दों बे सावथुनखौ जे फिन रिजोनोम होफिननो हादों। एक्सुवेलि बे मोनसे जोंनि थाखाय गोदान जाखांफुनाय प्रडिउसारानो जा बा डाइरेक्टरानो जा बे मोनसे माने एनकारेज होनाय लामा मोनसे जाहैगोन आरो आलायारना 1986आवनो ओंखारनाय मोनसे सावथुन आरो बै समावनो बे सावथुना नेसनेल एवार्ड लानायमोन। दा 1986आव ओंखारनाय सावथुनखौ नै दानि गोदान जोलैनि डाइरेक्टरफोरा जानो हागौ आंबो इबो नामबो मोजाङै नुबावाखै, बे सावथुनखौ जुदि नुयोब्ला मोनसे साननाय फैखांगोन। माबायदि साननाय? बे 1986आव ओंखारनाय सावथुनानो जुदि बै समाव नेसनेल एवार्ड लानो हादोंमोनब्ला माबोरै लानो हादोंमोन, बिथांमोननि खामानिया माबायदिमोन, बेखौ नुनानै
माने गोदान जाखांफुनाय डाइरेक्टर बिथांमोना माबा मोनसे एनकारेज मोनगोन बेखौ आं आसा थियो आरो बे जोबोद मोजां खामानि जादों आरो आंनि नोजोराव। दा बेबायदिनो गोबां सावथुनफोर दंबावो होननानै जों खोनानो मोन्दों, जेरैबायदि जोंहा दायना, इनायनि फानजारि, बेबायदि गोबां आरो बेफोरखौ दा बुरखांफिननायनि माबाफोर राहा लामा लानायफोर मिथिदों नामा नोंथां? आंनि नलेजाव दा जायफोर सावथुना बे सावथुनखौ सरासनस्रायै जोंनि हारिनि गेजेराव सोलिफुनाय जा निसानि गोहोम बेनि सायाव नोजोर होनानै खालामनाय जादों। दा जोंनि गेजेराव ओरैबायदि खायसे सुबुंफोर दङ जायफोरानोखि गोरलै मोननाय लामाखौ नायनानै, गोरलै मोननाय रां आरजिनाय लामाखौ नायनानै सोरबा बेबायदिहाय निसा जातीय बेसाद फाननाय बेफोरबायदि लामाखौ लायो आरो। दा बिदि लामा लानायाव जे माब्लाबा खैफोदाव गोलैनो गोनां जायो, बे मेसेजखौ जोङो नैबे सावथुनाव दिन्थिफुंनाय जादों।